गराय फाख्रिखौ 6 मार्च खालि स्क्रिनाव पिभिआर आइएनएक्स ओरियन मल राजाजिनगराव दिन्थिनाय जादों। आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना। बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन। दिथागिरि रजनी बसुमतारीनि बर' रावनि सावथुन गराय फाख्रिखौ बिफेक्सआव दिन्थिनाय जादों। बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव खि लुनानै होनाय बायदिसो जागोन। बे गथ'आसो मुजुजागोन, मिनिजागोन, एदावजागोन। आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं। सावथुन दिहुनगिरि रजनी बसुमतारीनि थामथि दिथा होजानाय गराय फाख्रि, जायखौ 6 मार्च खालि बेंगालुरु हादोर गेजेरारि सावथुन फोरबोआव दिन्थिफुंनाय जायो। गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्लेना लाबाय थायो? आं नोंखौ गले गले बुंबाय थाबोदों। बेफोरनिफ्राय एनाफ्रिन्डआव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो। रजनी बसुमतारीया बुङो दि नायगिरिफोरनिफ्राय मोननाय फिननायखौ गोसो बोनो हानाय जादों। आइजो सावथुन दिहुनगिरिफोरा नायगिरिफोरनि गोसोआव सहैगासिनो दं, बिथाङा बुङो। लिरगिरि सावथुन दिहुनगिरि जाय मेरी कम बायदि सावथुनफोरावबो फाव खालामदोंमोन, बुङो उदां सावथुनफोराव नोंथाङा जेब्लाबो माल्टिटास्किं जायो। आं फाव खालामनायखौ मोजां मोनो मानोना बेयो सासे सावथुन दिहुनगिरि महरै आंनि गोब्राब साननायफोरनिफ्राय मोनसे मोजां ब्रेक। टाउननि सिख्लाखौ जोंबायदि हाब्रु हाब्रु मोनामनो नागिरदों ना आनन्दि? नोंखौ गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं? Don't be silly. आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो। जोङो सारा जिउ मैगं खानाय, दुब्लियाव हाबा मावनाय, ना गुरनाय, सम सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो। आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना। बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन। सिङावनो था नोङो। ओंखारनो हो आं नोंखौ दिनै। हाया हाया मोनथारबाय आं। आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं, जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं। समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद। माबोरै मोगा दिखायबावगोन आङो दा मानसिफोरनो? बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव खि लुनानै होनाय बायदिसो जागोन। बे गथ'आसो मुजुजागोन, मिनिजागोन, एदावजागोन। आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं। गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्लेना लाबाय थायो? आं नोंखौ गले गले बुंबाय थाबोदों। बेफोरनिफ्राय एनाफ्रिन्डआव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ।
गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसन्नो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पायनार पाब्लिक स्कुल क'क्राझार, थं क'क्राझार सामगाव, भारत पेट्रलियामनि उल्था।